दासो गसरलायदों साला गाबोन गोबां लाबोबावगोन बिसिनि होनांगौ सालाखौ होस सिमानो बारा लादु दाहोलै सिमानो बारा लादु दाहो माथो होदों नालाय गोथांसोमोन नालाय बनालाय गोजां बोथोरा दाबो खाराखैलै हुइ दुन्दिया दहायनाया दोनहैबाय दा ओमफ्राय सामब्राम है बना जोख्लायनो नाङारा थोस बयलार हांदोंलै बयलार जास्ट ओरैनो न'आवनो हांना जाखायो आंनिया खोरोमदाव बरगयारि मसरुम आं मा होनदों खारबिट कमेन्टआ बोरैबा जामारदोंलै मा होनदों मस्रुमसोलाय नोंले खारबिटसो जादों नै कमेन्ट फैनाया कमेन्टआ माबायदि जादोंथाय एसे बोरैबा जादों आरो दसे लाइभ होबाय सोर सोर लाइभआव फैयो कमेन्ट खालामदो एसे सोरनाबा केमेन्टसो होनलांबाय कमेन्टआ बोरैबा जादों दिनैहाय बेदरसो हांगासिनो दङ आंबो ओरैनो जास्ट न'आवहाय फिसि होनलायबाय दा जानोब्ला फैदो हाय होनदों नै गोथाव औ गोथावरा राजु नार्जारिया गोथाव जादो आदा औ जानोसै ब्रादार बयलारसो हांदों ओरैनो जास्ट आंनिया इयाव हांबाय थाखायो हांनानै जाबाय थाग्रा पारमानेन्ट माबाखा आरोखि इयो संनायनिफ्राय एसे माबानायखौ हांनायखौ थावसिन मोनो आं ओंखायनो हांदों आरो ओमफ्राय सोरना मा ओंख्रि दे कमेन्ट खालामदो एसे खोरोमदावैयारि खारबाय मा होनदों आंलिं लंसिं बिदिसो जालाबायखादों नोंना कमेन्टआ खोरोमदाव बोरैबा जादों कमेन्टआ नोंनिया बोरैबा लायदों जाखो नेटआनो एसे प्रब्लेम जाना होयो ओइ वाइफाइआ आंनि नांफैनो नागिराखै एसे गोजानावसो दं नालाय आं न'नि एसे साइडआवसो वाइफाइआ एसे बुगोन बुवा जादों नै मोजां बुफिनबाय दासो नायलाय थाबथादों नामा मा औ सामब्राम गोजाफ्रा हादो बेलथायनानै होनाङासैलै ओइ बे फिटिंखौलाय बे फिटिंलाय औ बिदि सुंजाबलायाब्ला जायालै है मा गिदिङोसो माथो बैथालासोलै बेबो हाल्ला बेबो उल्थां फाल्थांसो जालायबावो एसे हांनानै जानो होननानै लगायला लगायलि जानोसै ओमफ्राय माब्रै दंलायो रायजोफोर कमेन्ट खालामदो दे एसे मा ओंख्रि जालाखो हा मा हेथेथेव गाबख्रावलाबायखोब्रा ना मैदेरसो फैलायबाय दैलामारियावलाय बेलाय माथो जानो जाखो ना बिदिनो खायो सयथिबो गदनालाय माथो सालाखौ जनजोबनांगौ मैयानि माबाखौ बिदि गुन्द्रि है बिदिखौहाय ओइ बाबु लेखा फरायनाया उन्दुबायसो नामाथो इलाय बिदिजों बोरै लेखा रोङागौ हो बुंहरदो नानियालाय ओइ नानि लेखा फरायाखै नोङो हाय हेल' बयनिसिमबो एसे कमेन्ट खालामदोरा दे रायजोफोर रायलायनि दसे बारा गोबाव थानाय नङा खिन्थु आं लाइभखौहाय दसेल' थानाय जागोन मिनिटसो जाजेननोसै नै बिसिनि बेदर ना हांनाया जाखांबाय खोमा
बेखौ जनजोबनायलाय आं खायथुमनो नै आंनिया बांद्रायला बनाबो फैलाथ'वाखै माथो मानसिफ्रानो दाबो रावबो दोनथ'नायसै नामा लाइभखौहाय रायजोफोर दाहाय होफिननोसै आं दे बाय बाय थ'सै